हेलो फ्रेंड्स आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों इनकुबेटरजों माबायदि दाउ फिसा बरननो हायो आरो लोगोसे बेनिफ्राय जानाय मुलाम्फा बेनि सायाव सावरायगोन फैदो दानिया जों भिडिअखौ जागायदोनि लोगोफोर बिदै हेचिं खालामनाया मोनसे जोबोर इन्टारेस्टिं खामानि आरो नोंहा जुदि गावनि फार्म दं अब्ला बेयो जोबोर मुलाम्फा गोनां बेयो जाबाय आंनि 250 केपासिटीनि इनकुबेटरनिफ्राय मोजां रिजाल्ट मोननो थाखाय हिउमिडिटी आरो टेम्पारेचारखौ कारेक्ट सेटिं खालामनाया जोबोर गोनांथार नङाब्ला बिदै आरो फिसाया गाज्रि जानायनि चान्सआ गोबां दि नोंहा न'आवनो दाउ बिमा थायो गोग्गो बिदै मोननो हागोन खरसाबो खम जागोन आरो गाज्रि जानायनि रिस्कआबो खम जागोन दायो आङो बिदैफोरखौ मेसिनाव सोगोन दिनै गिबि सान बिदैफोरखौ सिखोन साखोन खालामग्रोना लाग्रो जार्म्स एबा बेक्टेरिया थानो मोननाय नङा नङाब्ला इनफेक्शन जागोन बिदैफोरखौ लारि लारि साजायना ला हागौमानि सानथामनि गेजेराव ज'है बिदैफोरखौ सोनो नाजा नङाब्ला उन सिगां जायोब्ला फिसा ओंखारनायाव उसुबिदा जायो सानथाम सानब्रैनि उनाव बिदैफोरखौ टार्न एबा फिदिंना हो दाउ बिमाया खालामनाय बायदि सानसेयाव खमैब्लाबो खेबथाम खालाम बेयो हेचिंनि गोनांथार मोनसे खामानि सानस्निनि उनाव बिदैफोरखौ जों मोजां गाज्रि चेक खालामनो हायो एम्ब्राय' डेभेलप जानायखौ नुनो मोनगोन खोमसियाव टर्चनि सोरांजों नायनो हायो मुभमेन्ट जादों आफ्टार 7 days बेवहाय नुदों एसे थैनि जालामाखादों लाइटनि सोराङाव नायब्ला जों नुयो गाज्रि बिदैफोरखौ बरहनना हो हिउमिडिटीखौ जोबजासिम नांगौ बायदियै खम बारा होनो नाजा 21 साननि उनाव फिसा ओंखारजेननो लागोन हांसो बिदैया खमैब्लाबो 28 निफ्राय 30 सान लागोन 18 साननि उननि सानफोराव हिउमिडिटीखौ बांहोनो नाजा मानो होनब्ला 18 साननि उनाव फिसाफोरा बाहेराव ओंखारनो थाखाय बिदैखौ सिफायनो नाजागोन बेबायदि जायाब्ला फिसाया बिदै सिङाव थैनो हागौ फिसाफोरखौ खमैब्लाबो साननै मेसिन सिङाव दोन स्ट्रं जानाय बादियै साननैनि उनाव बाहेराव बरहननो हायो हेचिं खालामनायनि मोनसे गोनांथार मुवाया जाबाय कारेन्ट एबा मोब्लिबनि जगारखौ नोंथांमोना मोजाङै खालामना ला जुदि गोबाव सम मोब्लिब मोनाबा बा कारेन्ट मोनाब्ला एबा गुसु जायोब्ला बिदैफ्रा गासैबो गाज्रि जाजोबगोन मेसिननि बाहेराव दिहुनना साननैनि उनावनो नों दाना दै होनो हागोन सिं खालामनाय खामानिया जोबोर इन्टारेस्टिं खामानि बिदैफोरखौ मेसिन सिङाव थानाय समाव सम सम जोथोन लाबाय था नङाबा गाज्रि जानाय चान्स थायो आरो लोगोसे साब सिखोनै लाखिनो नाजा फिसा ओंखारजोबोब्ला मेसिननि सिंनि बाहागोखौ सिखोन खालामनो नाजा बेक्टेरियाखौ गैयै खालाम बेनि उनाव गोदानै बिदै सोफिननो हागोन नैबेफोरो सानथामनि फिसा बेफोरखौ आङो बर्डिं खालामनो थाखाय लांगासिनो मेसिननिफ्राय दिहुननायनि उनाव बेबायदि बर्डिं खालामना लाखिनो हागोन दाना दै मेडिसिन गासैखौबो होनो हागोन बेयो 1 week जाबाय बेयो सानस्नि जाबाय सानस्नियावनो एसे देरो बेफोर गासैबो आंनि फार्माव थानाय दाउ फिसाफोर नोंथांमोना बेबायदिनो फार्म खेवनानै गावनि न'आवनो हेचिं मेसिन खालामनानै मुलाम्फाखौ गोबां खालामनो हागोन गावनि फार्मनिफ्राय मोजाङै मुलाम्फा आरजिनो हागोन दा नैबे 20 सान जाबाय गां ओंखारबायानो दा बियो हारसिंनो ओंखारनो हानाय जागोन थ' बेबायदिनो दाना दै होबाय थायोब्ला थाबनो देरगोन दाउआ हगारना होनो हागोन 38 साननि उनाव आङो हगारनानै होदों नेचारेल आदार मोनजायोब्ला दाउनि देहाया स्ट्रं जायो आसा खालामो बेनिफ्राय नोंथांमोना मुलाम्फा जागोन गोजोन्थों